गिरि राजा राजा बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोबाय। दायो आं दंफैयो गगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि गोजौ आरो गेजेर फरायसालिनि सनाथि मायथाइ हाबाफारिनि दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंनि बे गेवलां फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाबो थांगबाय। दायो आङो मोनसे सोंथि लानानै फैदों। जोंनि बे नोलोबारि गेजेर फरायसालियाव फरायनानै बिथां गणेश औवारी सारा गुवाहाटी कटन कलेजाव लेक्सारार हिसाबै जाहैना दङ। बिथां सारनिफ्राय जों मिथिनानै लागोन बिथां सारा बे नोलोबारि गोजौ आरो गेजेर फरायसालियाव फरायनानै बेसेबां दुखु खस्थ'यै फरायलांनानै बिथाङा दिनै गुवाहाटी कटन कलेजाव लेक्सारार जाहैनो हादों। बिथां गणेश औवारी सारनिफ्राय जों फंनैसो सोंथि मिथिनानै लानि। आंथ' सोब गोजोननाय मोन्दों बे स्कुलाव फैनानै। खारन बे मिमां नलबारि हाइ स्कुला आं माने एमइ स्कुल फरायजेननाय स्कुल। बेनिफ्राय बेवहायनो आङो फरायदोंमोन। बेयाव फरायनानैनो आङो बेयाव मास्टारबो खालामदों, आङो बिएससि टिचारबो खालामदों। बेनि उनाव बिएससि टिचारखौ गारनानै आरो फरायफिनदों आं एमएससि फरायनानै आङो कटनावनो हायार सेकेन्डारि फरायनानै पास जानानै दा आं कटन इउनिभारसिटियावनो प्रफेसार जानानै दङ। दा खोथाया जाहैबाय बे स्कुला मानि थाखाय माने मुंदांखा, मानोना बेयाव जोंनि बेयाव बर' हारिफ्रा फ्राय 1950नि उनाव जेराव भुमिकम्प जादोंमोन, बांग्रि मावदोंमोन, बिनि उनाव 1952निफ्राय 53निफ्राय बेयाव फैजेननाय जादों मानसिफ्रा। बेयाव फैनाय हिसाबै आरो जोंनि बर' माबाफ्रा माने खुनु एकाडेमिक इन्सटिटिउसन जेबो गैयामोन बे समाव। जोबोद खस्थ' खालामनानै हाग्रा बंग्रा एवखांनानै बे स्कुलखौ गायसननाय जादों। ओमफ्राय जोङो गाव गामि स्कुलाव निजा स्कुल फाथिदोंमोन। स्कुल फाथिनानै जे जेरावबो जोंहा हायार इडुकेसन फरायनो बा एमइ स्कुल फरायनो स्कुलानो मोनसेबो गैयामोन। बेसेबा गोजानाव थांनांगौ 10-12-15 किल'मिटार। खिन्थु बे जाबाय जोंनि मोनसे मोजां मोनसे जायगा। आरो बिदिनो जोंनि गोदोनि गिदिर गोलावफ्रा बे स्कुलखौ गायसननायाव जोंहा जथेस्थ' लाब जादों। आरो जोंनियाव बेयाव असुबिदा बहुद दंमोन। जों बेयाव फरायनो फैनांगौबा दैबारि, जोङो माने लंपेन्ट गस्ला गाननानै फैनो हाया, जों गामसा गाननानैसो फैयोमोन। ओमफ्राय जोङो गामसाखौ सोलायफैनानै बाव जोङो फरमेल हिसाबै जोङो बे स्कुलाव जों हाबोमोन। जियानो जाथों मानो बे स्कुलाव फरायनो मोननानै आं गावखौनो गोग्गा मोनदों। मानोना बे स्कुलाव आं फरायदोंमोन, बेयाव आं मास्टारबो खालामदोंमोन। आरो बिनिफ्रायनो आङो आंनि शिक्षाया माने जाजेनदों होननानै आङो सानो। दा आङो कटन इउनिभारसिटिनि फिजिक्स डिपार्टमेन्टनि हेड अफ दि डिपार्टमेन्ट, लोगोसे कटन इउनिभारसिटिनि डिन रिसार्च एन्ड डेभेलपमेन्टनि आङो दा माने डिनबो। दा आङो बेयाव शिक्षागत लानानै बेयावनो टिचार हिसाबै जानानै आं गावखौनो गोजोन मोनदों। जायखिया नोंथांमोना सोंदों बेयाव फैनानै बोरै मोनदों, बेयाव आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि लोगोफोरखौ बाहाय लोगो मोन्दों, जोङो इन्टारेक्सन जादों, गोदान स्टुडेन्टफोर जोंहा इन्टारेक्सन जादों, रायज्लायदों, मोजां खोथा बुंलायदों। बेयाव मोननानै आरो मा असुबिदा मोनो, जोङो बिराद जों सुखु मोन्दों, बिराद जोङो गोजोननाय मोन्दों। आरो सारा बे स्कुलावनो हाइ स्कुल फैयो, बे स्कुलाव फरायनानै जे दिनै गुवाहाटी कटन कलेजनि सासे लेक्सारार जाहैनो हादों, बेयाव सारा बे स्कुलनि फरायसाफोरखौ मा मेसेज होनो सानो? आं बेयाव आसलते हाइ स्कुलखौ बेयाव फरायाखै। आं बेवहाय आङो एमइ स्कुलखौ फरायदों। हाइ स्कुलखौ आं लखिमपुर एकाडेमियाव फरायहैदोंमोन। बेयाव बहुद मोनसे जारिमिन दं, बेखौ आं बुंनो थाङा। जियानो हक, बेवहाय आङो फरायनायनि गिबिया जि न' खाथियावनो आसलते शिक्षाखौ सोलोङोबा आं साबसिन शिक्षा जायो होननानै सानो। थारमाने न'आव थानानैनो न'निफ्रायनो जुदि आप डाउन खालामनो हायोबा बेनि बयनिख्रुइ साबसिन। ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुङो आङो, बेयाव माखासे मानसिफ्रा बुङो जे बर' मिडियाम फरायनानै मा लाब जानो, हारसा मिडियाम फरायनांगौ माबा नांगौबो बुङो। बेबो नङा। दा आं मोनसे उदाहरन होनि नोंथांमोननि सिगाङाव। जों दा बर' मिडियाम फरायनानै जोंनिफ्राय इन्जिनियार, डक्टर जानो एभेलेबल जाबाय जोंहा। फरेनाव जोंहा गिदिर कम्पानि, गिदिर माने इउनिभारसिटियावबो जों प्रफेसार मानसि दंफैयो। दा आंनि कटन इउनिभारसिटियावनो सासे जोंनि सासे टिचार दाख्लै एपइन्टमेन्ट होदों जोङो, बे सासे बर' हिन्जावसा, मृदुला बर' होनना बुङो बिनि नामखौ। बियो माने भेरि हाइ रेंकिं इउनिभारसिटियाव माने IIT-आव बियो रिसार्च खालामनानै बियो माने मोजां रिसार्च खालामनानै आरो बिनिफ्राय पस्ट डकबो खालामदों। बियो बर' मिडियामनिफ्राय थांनाय। बर' मिडियामाव थांनानै बियो एथ' मोजां खालामदों, बिनि रिसार्च रेंकिंफ्रा एथ' मोजां।
ओमफ्राय बे इमान मोजां कम्पिटिसन खालामनानै बियो होदों जों इन्टारभिउ माने गासिबो एक्सट्रा बिनि सायाव बिराद इमप्रेसिभ दा बे जोंनि टिचार बे मिडियामनि सायाव खुनु आपत्ति गैया बर' मिडियाम जा हारसा मिडियाम जा गावनि भाषाजों फरायनाया खोब मोजां आं मोनसे बे गथ'फोरखौ माने मोनसे सुबुरुनथाइ बा आं माने उपदेश मोनसे होनो लुगैयो एडभाइस मोनसे होनो लुगैयो जे जेरावनो फरायदों स्टुडेन्टनि फार्स्ट खामानिया जाबाय डिसिप्लिन डेभ'सन ओमफ्राय सिनसियारिटि बे मोनथाम बुस्थुखौ जुदि गोसोआव लानो हायोबा गाव मा जागोन मा मोनसे एम लागोन बे मोनसे साक्सेसफुल जाहैयो गथिखे दा नोङो जेसेबां जों सखायानो जाथों जुदि डिसिप्लिन गैयाबा उनाव लाइफआव खुनु लाब गैया जे जाय मानसिया माने मेडियकर गथ' माने जेबो माबा गैयाबाबो बे माबा ओरैनो एसेबां सखा नङि गथ'आबो जुदि डिसिप्लिनखौ मेनटेन बे माबा मोनसे सासे मोनसे जाहैगोन बे मोनसे कनफार्म आरोखि बेखौ जों नुबोदों आरो बेखौ जोङो जेब्लाबो आं उपदेश होयो जाय मानसिया माने टिचारजों लोगो लोब्बा जानानै फरायबाय थायो माबा मोनसे नङाबा माबा मोनसे क्लासाव फोरोंनायाथ' साफिसियेन्ट नङा गथिखे बियो माला मोनसे रोङैथ' थाखागोन गथिखे बेखौ बियो माने गावनि टिउसनाव फैनानै गावनि फेमिलि हिसाबै साननानै बेखौ बियो माने सोंनानै लानो रोंनांगोन आरो टिचाराबो बेखौ गनायनो रोंनांगोन आजिखालि मेन्टरशिप खालामदों बे मेन्टरशिप सिस्टेमा जाहैबाय सासे टिचाराव साब्रै साबाखौ एक्सट्रायै नायनांगौ बेबादि सिस्टेमा जाथों बेखौ मोनसे उपदेश होयो आं मथे जे गार्जेन आरो स्टुडेन्ट ओमफ्राय टिचार बे मोनथामा एक्सट्रा मोनसे नले गले लगा बुस्थु लोगो लोब्बा थानाय बुस्थु बिसोरो गथिखे बिसोर हदाय करेसपन्डेन्ट थानांगौ होमबाना प्रत्येक गथ'आनो सोब गथ'आनो मोनसे गोजौआव गावनि लामाखौ लानो हागोन बेखौ आं मोनसे आसा खालामो आं बेखौनो बिसोरनो उपदेश होयो सिनसियारिटिखौ जेब्लायबो मेनटेन खालामनांगौ गोजोन्थों